हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनिफ्रायनो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बैसोदोनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबा खनसे बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानैसैलाय स्नाफोर दिनै फुंजानि गुदुं गुदुं फिथा जानो थाखाय रेडि खालामगासिनो आङो सान्द्रि गैया नालाय नै आंना मैगं खादाजोंनो होसैलाय जोसानि फिथा एसेल' नागिरदों आङो ओमफ्राय माखासे दोनथ'दों दाहाय नानोसै बेखौ फिथाबाथाय बेबायदिनो खामाना डाबल मावनांगौ जायो उफाय गैया जानोबो लुगैयो हे बेबो जारला जाबाय कुकारावनो हमनानै जाखानोसैलाय नै आंना दैयाबो गुदुं जाखाबाय प्लेटजों बेखौ खोबनोसै नै बेयाव बसायथारसैलाय फिथा जानोसैलाय फिथा लावदुम फिथा लावदुम जाबाय नै जालायबाय आंना नै किउटनो फिथाया थाइनै जालायबाय आङो जाबाय दे थाइबा सावनानै लाखांबाय जानो किउटनो जाना लानोसै गरम फिथा जानोसै नै फिथा ओमफ्राय गैया मालाय सानदेनि दासो सिखारस्रांजोबदों सासेयाबो ब्रास दासो खालामहैदों आंहासो बानायबाय ओमफ्राय गुदुं जानोसै गुसु जायो ना मा जायो गावसिनि खोथासै आं मिथिला थेफा टेस्टि जाखाबाय जोसा माइरंनि फिथा मोदोमलायनाय गुसुआनो खमायनो रोङा जोंना नै दासिमबो ओरैबायदि गुसु फिथा जाखां लोंखां नै ओरैनो खावब' जथुमनानै थालायबाय आं दोनै खुसेर जानो नाङा गुसुआव आरो दोनैयाखै गुसुआव जाया होनखादों आं दोनै फुंजानि खुसेर जालाबायना दों गुसुआनो मा ओरैनो गगा मोननानै नै साननैल' जादों गगा मोननाय हामनायानो आरो खुसेर जानो लानानै फैदों गोख्रै दोनै नङाबा गारहैगोनसो आङो नांजा जिनिस दालाबो नोङो आंजों बेलाय दासान्दिथ' जोंना फेसबुकआव ओरैबायदि दावराव जागासिनो ना आङो नायगासिनो दं आरोखि जेबो शेयार खालामाखै बेबो जि खनजिथानि दावराव जानानै थांबाय
बेनो बन्द' जाखायाखै दा आरोबाव मोनसे भाइरेल जानानै दङलाय सासे सिख्लाखौ सासे गथ' सानैनि बिमाया सोबालायनायनि आरोखि दा बेखौ लानानैनो गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंबाय सोरबा बुङो बै गथ' सानैनि बिमानि दाय सोरबा बुङो बै सिख्लानि दाय नाथाय आंनि साननायाव 100% बै हौवानि दाय आरो मानो होनोबा सासे फिसानि बिमा बा सासे हौवानि हिनजावा गावनि फिसायजों बेफोरबायदि फैनायखौ खोनायोबा रावबो सहायनानै थानो हाया आरोखि माने बेनि गोसोआवबो रागा जोंखांनानै डाइरेक्ट नुनाय लोगो लोगो सोबाहैबाय बियो सानदों जानांगौ गाव गोनांखायावनो बा बे हौवाया हिनजाव गोनांखा मिथिनानैनो बेफोरबायदि गोसो थोलायनानै बिदि लोगो हमलायफैदों बेफोरबायदि साननानै जोंखांनाय गोसोजों सोबाहैदों जानांगौ आरोखि नाथाय दा बै सिख्लायाबोदि बेखौ हिनजाव गोनां होननानै मिथिया बै हौवायानो बेखौ हिनजाव गोनां होननानै खिथानानै लायाखैबा बे बोरै मिथिनो सेंग्रा होननानै बुंबाय नालाय माने सेंग्रा सिख्लायावथ' गोसथोलायनाय जायोना प्रप'ज खालामलायनाय जायो हिनजाव गैया होनबाय नालाय फसायलायनाय जाबाय गोसथोलायनाय जाबाय उनावहाय बै सिख्लाया सोबा जाखांनायनि उनाव नों सोर बि होननायाव आं बिनि हिनजाव होननानै बुंलायनायाव माने बे सोमोनांनाय बायदि जादोंना हिनजाव होननानै बुंनानै माने मिनिस्लु जालायबावदोंसो आरोखि बेसाराया बेफोरबायदि आं बेखौ हिनजाव गोनां होननानै मिथियामोन होननानै बुंदों दा बेबायदि हिनजाव गोनां होननानै मिथियामोन होननायनि उनाव बियो सोबाफिननांलामोन बा बुफिननांलामोन आरोखि दा बेसो गोरोन्थि जादों बै गथ' सानैनि बिमा बा बै हौवानि हिनजावसा बिनानावनि गोरोन्थिया बेनो आरोखि माने मिथियामोन होननायनि उनाव बियो बेखौ दाय हमनांलामोन आरो गावनि फिसायनि सायाव जाबायमोन बे दाया सोरबा सोरबाथ' बुंदों बे सोबाग्रानि बै बिनानावनि दायल' होदों आरोखि नाथाय बेनिल'बो दाय नङा मेनानो बिनि फिसायनि दाय जानानै थाबाय आरो दा बे सिख्लानिबोथ' जेबो दाय होनथावा आरोखि सेंग्रा होननानै लाबाय नालाय बा बैसोफ्राबा बेसेबां बैसोआबोथ' बारा बैसो जाखानाय नङा बियो गथ' सानै दासो उन्दै ना बांद्राय बैसो जाखानाय नङा सेंग्रा बायदि नुबाय सेंग्रा होनबाय नालाय आरो बाहायथो बिदि सोंलु सोंला नों सेंग्रा नंगौना नङा नों बोराय नंगौना नङा बिदि सोंलायनाय थाबावनो दा सेंग्रा होनबाय नालाय मोजां मोनलायलायबाय बिदिनो लोगो हमलायलायबाय दा बेनि गेजेराव दा बेहा हिनजाव दंखायो मिथिजाबाय दा हिनजावजों बेफोरबायदि खालामजानाय जाबाय आरोखि दा बै सासे बिनानावा बुंदों फेसबुकाव नुदों आङो फुरा 100% बेनि बे बिनानाव बै गथ' सानैनि बिमा बा बै हौवानि हिनजावखौ बांद्राय दाय होदों आरोखि बेफोरबायदि नङा जाय हिनजावा फिसायजों बेफोरबायदि आखु दिन्थिजायो बेफोरसो मिथिगौ नालाय ओंखायनो बेबायदि बुंद्रायनाङा आरोखि बयनावबो गावनि फिसाया बेफोरबायदि जायोबा गोसोआव रागा जोंखांनाय फैयो दा आंबो इउटुबाव फेसबुकाव सोरबा बेखौ दाय होयो सोरबा बेखौ दाय होयो सोरबा सिख्लाखौ सोरबा बै सिख्लाखौ सोरबा बै फिसा गोनां गथ' सानैनि बिमाखौ बेफोरबायदि दाय होयो नालाय आंबो गोसोजों सानबाय आरोखि बे दाया मेनानो बै हौवानि दाय ओंखायनो रावखौबो दाय होलायनानै लाब गैया बेखौ आंबो एसे शेयार खालामनो होननानै नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोखि दा बे भिडिअखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा गावबागाव एसे बिजिरनानै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दाया सोरनि सिख्लाखौ नोङो रुमाव लाबोनानै मा खालामफैनाय बुं अबिनि सिख्लाया खोन्थालाय अबिनि दे खोन्थाना हो दे खोन्थालाय खोन्थालाय थाव नां बुरु नाङा आं बिनि बिसि माथो हैया सानै हिनजावसा हैया नोङो मा खालामनाय बे न'आव मानो फैनाय मा खालामनाय बुं आं जोंखौ सेंग्रा होननासो मिथियो ए हे बुंनाङा र' डाइरेक्ट लांदो र' hei dan bunuh nanga dari bunuh nanga oh ang mitzibas lang ang mitzan nang mana pa yung nang ito actually hot number please hot orang mitzan itu tuh kan sama agak sana kalau dengan ol kita oi da bunuh nanga ro oh nanti ulang ya ini juga kamu senang gitu menang gak sampai hello apa dong nengah apa dong nengah dan itu ini nggak mau namang kami campur ini nggak mau namang dan itu aja di sekitar nama nonga Sikhla mansi di fैबा लिंहरबाथाय फैनो नाङा आरो अ बे बोरै बे हारसिं थाखो बा न'खौ लागोनसो अ न' गोदानसो बनायदों हाबाखै बिसोरा जेबो नुवाखै नामा जोंहा दंना बिला सिगां फैनांगोन हिनजाव दं नामा आं मिथिया माबा नोंसोर मोजाङै खोना मोजाङै खोना दा मोजाङै खोना
लेंहरनानै माबा हैया बेसोरा बेबायदिनो बेसे गोबाव जागोन बिदि लोगो हमबाय थानाया हा लोगो हमबाय थायो दा अबाव लोगो हमनाय लोगो हमबाय दा ओमफ्राय नों माबा फैयोना बिसोर खिन्थादों ओइ इसोरनि न'आव सोरबा सिख्ला फैदों आलासिसो सानदों आरो जोंहा बिदि खालामनाङा सिख्ला मानसि नों मानो फैनांगौ सिख्ला मानसिना फार्स्टआव एसे फाता लानांगौ एसे मानो थगायसो लाथासों बेसोरा लायाखै दिनैसो दहाय बेसोरा ओइनै सानै हिनजावसो हिनजावबो इमान मोजां फैनो नाङा लिंहरबा फैनो नाङा आयो नों माबायदि मानसि नोङो बेलासिखौ नांनाय हा दा फराय नुबायना सोनाफोर भिडिअखौथ' बिनिखायनो जानला मोनलाबो बेफोरबायदि फोथायजाया सेंग्राफोरखौ सेंग्रा होननानै बा सेंग्रायानो जाथों होमब्लाबो बेफोरबायदि हारसिङै लोगो हमनाय मानाय बेफोरबायदि गाज्रि आखुआव थांनाय बे मोजां नङा आरोखि माने फोथायजाया रावखौबो बिनिखायनो एसे साबधानसै फिसाफोर बारा बेफोरबायदि सेंग्राफोरनि महराव बा सेंग्राफोरनि रावाव दा गोजावसै आरोखि आजिखालि ससियेल मिडिया जुग नुवाखै दानोथ' बेसेबां ससियेल मिडियायाव मोखां दिन्थिजानायबो बयजोंबो दा बयजोंबो होनजानाय जानोसैना बयजों बे सिख्लाया ओरैबायदि होनजानाय जालायलांबाय बिदिब्ला एसेनोसै सनाफोर बाय बाय बयबो साबधान फिसाफोर